Oh, jangkrik boleh kena. Ini ada masalah nih. Gengthong tahun, nah? Iya. Gengtok. Kenapa teman ini membaik nih? Finally, welcome to Skkim. Welcome to Skkim. Finally guys, sari bus konta pasau gakhonayni unaw Gengtok मोनफैबाय नायनो हागोन नोंथांनाव हटेला हटेला जों थानो गोनाङा बोरै मोनदो 5.5 घन्टा बास गाखोनानै मोजां नांदों ना ओंखाम उखैबाय एनार्जि गैला आंनियाथ' ओंखाम उखैबाय गाइस ओंखाम उखैबाय सिङाव हाबनो मोनथाराखैना ओरैनो माबायावल' हाबना दोङो जों दा दसे थानानै सिङाव थांनोसै दा फ्रेस जाथ'दो ओरैनो Ise star hotel undur mulai kiri. बहुत गोबावनि उनाव दिनै स्टार हटेलाव उन्दुगोन जोङो एक्सपिरियेन्स माने फुनो बहुत मजा आएगा फाइनाली गाइस नै रुमाव एन्ट्रि मारिनोसै 1 2 3 वेलकाम Habibi, come to Gengtok. Skkim में अभी Sabi ni mau. नायनाला गाइस रुमफोरानो बेसे Submission mau. ये oh my god luxury life निश्चय देखो निश्चय oh my god ये देख रहे हैं आपको नायनाला फर्स्ट टाइम इफोरदि रुमाव थानो मोनसिगोन गाइस बेसेबा हिट नै गाइस नायनाला साहा फुदुंनोबाबो फुदुंनो हागोन गाइखेरनि लोंनो लाल साहा लोंनो नै नायनाला दै गुदुं टेनसन गैया टिभि नायनोबाबो नायनो हागोन मा नांगौ इयाव टेनसन गैया आरो कल खालामनोबाबो हाबावगोनसो नैला फार्स्ट टाइम स्टार हटेल फार्स्ट टाइम Maksud guzangan dong. गोजान Guzangan itu mengakhiri. Oh गोजां माबायावसो गोजां होननाय आरो गोजौआव Mabiaso guzangan natula. नाथुला ना बरफ गोलैग्रा जायगाया अयाव गोजां गोननो लान्च जानो थांगासिनो दं दा लान्च दिनै नै दा गायाव होगासिनो जोंनिया लिरदोसो बाव No water supply since the. We did not have any water supply again. Hello. orang itu Hello guys. Jwng ada mana? orang itu Jwng da breakfast an thangasini lunch. Evening time ni. Oma betul geng baik Oma betul jangan fayda jeng nasi ngau. जायनि sudah malah जागासिनो ini जोंबो जायनि apa जों माखौ जानो गोसो जानो बेदर नांगौ ना मा नांगौ हायग्रायानो ला जोंनिया ला फुलकबि भाजा जाजोबगोन गासिखौबो बायबाय बारा नङा आङो बायल' लुबैखो गिस्टिक जाजोबगोन इखो बारा जानानै ना Kana? जागोन थरासा पक'रि पक'रा नै ला पक'रा गाइस Ya. Kita naga. बनायसै सार जाबाय जाबाय Kalau main naga. Bas, हो गया. इखौल' गोजा जाजोबनांगौ जों खातामा जोंनिया बेलेगलै नङा जानाया Kurang guys ya. लांगासिनो माखौ लानो जागोन ने नै साकनि माबा ना इयो थिकनिनि आसार ला बाय
आं हाजावग्राल' रानग्रा खासि दंखायो जोंनिया पियासखौ नांगौ आंनो बिलाइखौ नादे आंनो थाइसुमखौ होनोबा थाइसुम मोनसे जाबाय दे कापुरानो गैला माथो आं हाजावग्रा फुर्ति जाजोब्बाय बेदरसो जागोन जों बेदरसो जागोनलै बेदरसो जागोन गथा गथा खायना हो मक्लानो मोननै मोनथाम होखा बेदरखौ मोदोमखौल' हारा होना दे जों बेदरसो जानो फैखादों ना गाइस लुगैनाङा दै लुगैनाङा नोंथांमोना देनां उनाव फैबानो जानो हागोन गाद जानो जाबाय जाबाय रोसि होबाय मा रोसि मोननै लाबाय आङो दायो नांबावगौबा लाबावगोन माबा नागिरदोब्रा जागा नागिरदो बेखौ लाया बेखौ लानांगोन बे दं नि जायखौनि ओइ नोंसोर खानिया मा बेदरखौल' लाबाय थादो हे नोंसोर खानिया मा बेदरखौल' लाबाय थादो मा बुस्थु फैयो चिकेन जा मोनजाबानो जागोन न' दायो मिथिगोन पनिर पनिरखौ इदि होनो रसगुल्ला रखमालाय आइसक्रिम बावदोसो मार्केटिं गाइस नायना ला यारियान फिल्मायाव ससेबाबो माबा जादोंमोन आरोना बे जायगायाव ओइ बाबा दोदाव दरजा मोखाङाव गसंना थानाय सिख्लाफोरखौलै सोरखौबा मुर्ति बायदि मोखांलाय लाङो माबा नेपालिदो माबा गुफुर गुफुरथारदो बिबयस आरो प्रान्जया इ जायगायावनो थाफायबाय थादोंमोन साननैसो बिरसोम আমি ডাইরেক্ট গেংটক দেখা আছে ও লাস্টত ও দে ফটো শুট করব লাগে না फट' शुट खालाम मार मोजां ना जायगाया बिरदाव बिसोरनो ना सिसुमोना ना फट' माबा खालामनो तामान हिट जादों नेपालि गोजा गाइस गासिबो I love Gangtok. Kos lagas nih.